Rajani statue bana. Nah, iskila pernah mau saya kasih tahu lah. Khulumbai nोंथांमोनखौ मिस्टार बसुमतारी ब्लगाव बयखौबो खनसे फरायहरनाय जाबाय गोदान बांद्राय बुंनो रोङा अन्नानै आंनि YouTube चेनेलखौ सापर्ट खालामगासिनोमोन आं गोदान YouTube चेनेल खुलिदों मिस्टार बसुमतारी ब्लग आं दिनै फार्स्ट टाइम ब्लग खालामबाय आरोना आगोलाव आं बासु YouTube चेनेल ओमफ्राय बेहाय हिन्दीसो नालाय ओंखायनो बर'आव दा बानायफिनबाय आं गोदान खुलिफिनबाय आं आसा खालामो नोंथांमोना आंनि YouTube चेनेल गोदानखौ सापर्ट खालामो लाइक खालामो कमेन्ट खालामो शेयार खालामो आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामनानै हो अन्नानै नालाय मादो दिनैनि ब्लगखौ रायजोफोर सापर्ट खालाम बयबो Hey guys, good morning. Hey, gua थांनो ओंखारलायबाय लोगोआव आदैबो दं एसे मिटिं दं ओमफ्राय दा माखासे क'क्राझारनिफ्राय थांफागोन थांफानायनि मिटिंफोराव बारा बेरायनाय जायाना एसे बेरायनि र' Finally guys मोन नै मिटिं सालियाव सफैबाय बेलासिलायबाय सफैगौमानि दिनैथ' नङा आरोना मिटिंआ गाबोनसो दखान गैला थामाम होदां मा नांगौ गासिबो मोनजोबो नै नोंथांमोन नायना लाखा आर'नाइ दख'ना गस्ला रायजोफोर एसे अमा हांनाय शेक होनायखौ जानि Nei. Mazane ini juga mazane nana zane nih. Saya bergetau kan. Cek. Sina nomor. The next day. Good morning Guwahati. सुबह इतना ट्रैफिक देखो यस मेघालय स्टेट रंजन बे हाबाफारियाव जोंजों बाहागो लाफैनाय मानगोनां आलासि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि थरेन बर' सारखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय जोङो सिगांदों आरो सारखौ जोंनि बरायनाय गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावबाय दा जिहेतु दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे गोथार मोनसे कनफारेन्स खुंदों जों A few moments later. Good evening guys. Ini be माबा साजायलायबाय दसेनो दाउ राजा नै नायनोबा रायजोफोर दाउ राजाखौ नायदो दाउ राजानि स्टेचु बानायदों माबा माबि नै ओमफ्राय पस्टारफोर दं नायलाय गाइसमोन मासि समायना साजायदों बुंनांगोन आरोना नै रामदेबा मोखां गन्थं गासिबो नाब्ला जाजोब्बाय हाथफ्ला मोखां जाजोब्बाय मा खालामबावनो बेलासिनि दसे एसे बेरायग्लांबायसां हारसिंनो खोमसि लामायाव आङो फैफिनबाय आरोबाव मानो होनबा आब' गेस्ट्रि फैदोंनो सेल्फि लाहैनि र' रायजोफोर एसे सेल्फि लाफेराखैना दिनैसिम आब' गेस्ट्रिजों स' लानि दिनै नायनि खाथिनिफ्राय
खेबनो मोनबाय आब' गेमस्रिजों सेल्फि खोनायानो फांसन जागासिनो दं नायलाय जेबो खोनाया गोग्गोम समायनाखा आब' गेमस्रिया माइख्रिबो दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव नुफेरबाय आं गासिमोन फाइनालि माने मा होनो आंहा गोसोखामोन आरोना लोगो हमनो मालाबा मोनफ्लांबा स' दिनै फाइनालि लोगो मोनबाय गोसोखौबो गोजोननाय मोनबाय दिनै ब्लगाव लाबोनो हायासै दा नोंथांमोन लाजियो ना फार्स्ट टाइम ना एसे गिनायबो मोनोना ओंखायनो दिनै ब्लगाव लाबोनो हायाखै नेक्स्ट टाइम आं ब्लगाव नाजानोसै आरोना बसुमतारी ब्लगाव नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ मारै जायो आं दिनै ब्लगखौ गोदान खुलिदों गाइसमोन नै रायजोफोर जोबथ'लायबाय दानिया एसे ओंखाम जानोसै ओंखाम उखैबायथ' दा मोनजानाय नङा बाराबा आदैबो दंफायो नै जानानै लांसै ना जाखानाय बायदिया ओंखाम जानाय हलाव जै बिहिरथार नै नायलाय लागाव माला मोनजानांगौलै देग्लाय नायलाय रायजोफोर माबादि भिर ओंखाम जानो खारलायाबा मोनखाया आरो मोनजाखाया सिख'लायाबा इमन बादि भिरखा नै आरो हरैजाय फांसनाव आलायारन खनगासिनो गान आंबो एसे मोसानो थांसै लोगो गैयालै हारसिंसो रावबो गैया मालाय आदैमोनाव बयबो थांजोबनाय नुवासिनो आं मानसिफोरखौनो जब वो प्यार किया रे हर गदरू को पीना छोड़ा जीना सीखा मुझे जब वो प्यार किया रे salah. Nah, istilah pernah sangat setengah. Ama harusnya mainan musuh dulu lah.